खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बोडो न्यूज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आसाम चीफ इलेक्टोरेल अफिसार नितिन खरे बिथाङा फोरमायथिदों दि आसामाव गासै 1,08,000 डि भटार्स एबा डाउटफुल भटार्स दङ जायफोरा भट होनो हानाय नङा 1,08,000 डि भटार्सफोर जायखौ इलेक्टोरेल रल नायबिजिरनाय समाव फरेनार्स ट्रिब्युनेलआ गुबुन हादरनि होननानै फोसावबाय नङाब्ला सोरनियाबा केस पेन्डिं जानानै दङ बिथां नितिन खरेनि बायदिब्ला डि भटार्सआ थांनाय बोसोराव सा 1,13,000मोन दा खम जानानै 2021 मायथाइयाव 1,08,000 जाबाय आरो पोलिं स्टेशना 2016 मायथाइयाव 24,890मोन दा बारायनानै 2021 मायथाइयाव पोलिं स्टेशनफोरा 33,533 जाबाय बे बोसोरनि आसाम बिधानसभा बिसायख'थियाव भट होग्राफ्रा गासै 2.32 कौटि बेनि मादाव 1.18 कौटिया हौवाफोर आरो 1.14 हिन्जावफोर दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' दैदेनगिरि बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनो भारत हादरनि बयनिख्रुइबो गोजौसिन मान भारत रत्न बान्थाखौ होनो थाखाय बड'लेण्ड सोमावसारारि बारग' मावसोम आफादा सेथि बोसोर गायसननाय सान फालिनायाव सावरायलायदोंमोन बेखौ लानानै खौरांगिरिफोरा प्रमद बर' बिथांनाव सोंथि खालामनायाव प्रमद बर' बिथाङा बुंथिदों दि हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा बर' हारिनि थाखाय जि खामानि मावदों बेनि थाखाय भारत रत्न बान्थाखौ मोननो नांगौ बिथांनो भारत रत्न बान्था होनो थाखाय आसाम आरो भारत सरकारखौ खावलायगोन आरो भारत रत्न बान्था होनो हायैनि जेबो बाथ्रायानो फैया होननानैबो बुंथिदों बिथां प्रमद बर'आ बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा मैया उदालगुरि जिल्ला भेरगाव महकुमानि खाथि खैराबारि आरेंफाराग बाथौ थानसालियाव खुंनाय मोनसे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन बे हाबाफारिनिफ्रायनो बिथाङा बे खोथाखौ बुंथिदों बेनि अनगायैबो सोरखारि जानायनिफ्राय थालांनाय फरायसालिफोरखौ बिसायख'थिनि सिगां सोरखारि खालामनाय जागोन होननानै बुंथिनायनि सायाव खौरांगिरिफोरनि सोंथियाव प्रमद बर' बिथाङा फिन होदों दि सोरखारि जानायनिफ्राय थालांनाय फरायसालिफोरा थाबैनो सोरखारि जागोन सोरखारि खालामनायनि थाखाय खामानिफोरा सोलोंथाइ डाइरेक्टरेटनि खाथियाव थियारि जाबाय आरो बे बोसोरनि जोबनायथिंनो मावहैजोबगोन होननानैबो बुंथिदों बिथाङा बिसायख'थिनि अक्ट' फोसावनायनि उनाव BPF हान्जाया महाजोटजों आखाइ हमदों महाजोटजों आखाइ हमखांनायनि उनाव प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा मैया खौरांगिरि मेल जिरायदोंमोन बिनिफ्रायनो बिथाङा बुंथिदों दि BJP हान्जाया BPF हान्जाखौ खनले अपमान खालामदों थांनाय 5 बोसोर सिगां जेब्ला BJP हान्जानो सोरखार दानो थाखाय BPF हान्जानि गोनांथि दंमोन बै समाव BPF हान्जाजों लोगो जादोंमोन BPF खौ लानानै गासैबो खामानि मावग'नो हानायनि उनाव दा BPF हान्जाखौ BJP हान्जाया सैमा बायदि खालामदों आरो जायनाखि BPF आरो BJP हान्जाया 5 बोसोरनि थाखाय जथायै सोरखार दादोंमोन 5 बोसोर जोबियावनो खनले अपमान खालामनांगौनि गोनांथि गैया होननानैबो बुंथिदों प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा बेजों लोगोसे BPF हान्जाया सोरखाराव थासेयावबो BJP हान्जाया BPF हान्जाखौ माखासे बिथांखिफोर जेरै अरुणोदय स्किम स्वयं स्किमफोरखौ मावनो खाबु होआखै आरो मावखानाय गोबां लामाफोरखौ मावफुंजोबनो होआखै आरो बेखेवनो होआखै होननानैबो बुंथिदों बेजों लोगोसे BJP हान्जाया अहंकारनि थाखायनो जोबस्रांगोन होननानैबो बुंथिदों प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा UPPL हान्जाया सोरखाराव फैनायनि सिगांनो हाग्रामा महिलारि बिथाङा माखासे फाइलफोरखौ अफिसनिफ्राय लांनानै न'आव दोनहैखुमादों बे खोथाखौ बुंथिदों EM राकेश ब्रह्म बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिदों दि जाय फाइलनि सायाव नायबिजिरोब्ला जाख्ल'नायनि फोरमान मोनगोन बैफोर फाइलखौ हाग्रामा महिलारि बिथाङा न'आव दोनखुमादों आरो बैफोर फाइलखौ जेरावखि थाया मानो नागिरनानै दिहुनगोन होननानै बुंथिनायजों लोगोसे सिगिसग' आरो बेदर जाहोनानै भट बियालासे अननायजों भट बिनो थाखायबो बिथोन होदों EM राकेश ब्रह्म बिथाङा गुवाहाटीनि सनापुरनि दामारापाट्टारनिफ्राय आसाम पुलिसा सासे डाकातिखौ हमनो हादों आरो बेनिफ्राय पुलिसा गंनै पिस्तलजों लोगोसे गर 21 गुलि हमनो हादों हमजानाय डाकातिनि मुङा आब्दुल जलिल 26 बोसोर बैसोनि रिपर्टनि बायदिब्ला बियो नगाव जिल्लानि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान भिडिअ लानानै आं फैयोब्ला नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सफैयो BPF हान्जाया महाजोटजों जयै आखाइ हमनायनि उनाव मैया जथायै खौरांगिरि मेल खुंदोंमोन महाजोटआव सिगां मोन6 हान्जा दंमोन दा BPF हान्जाया आखाइ हमदेरनानै मोन 7 जाबाय BPF हान्जाया महाजोटजों आखाइ हमनाय लोगोनो महाजोट हान्जाया सिगांनिफ्राय आरोबाव गोख्रोंसिन जाबाय होननानै कंग्रेसनि दैदेनगिरि रिपुन बरा बिथाङा बुंथिदों BPFनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिदों दि
आसाम बिधानसभा बिसायख'थियाव देरहासारनो थाखाय मोन 64 मासनि गोनांथि दङ बिनिनो मोन 70 देरहासारनानै आसामाव सोरखार दागोन होननानैबो बुंथिदों महिलारि बिथांनि बेबायदि बुंनायाव कंग्रेसनि दैदेनगिरि रिपन बरा बिथाङा बुंथिदोंमोन दि 100 दाजाब लानानै सोरखार दागोन होननानै नाथाय महिलारि बिथाङा 100 दाजाबा बिजेपिनिसो डायलग बेखौ बुंनांगौनि गोनांथि गैया होननानैबो बुंथिदों बिजेपि हान्जाखौ आसामाव फेजेननो थाखाय गुबुन गुबुन ओनसोलारि दोलोफोरनि थाखायबो महाजोतनि दरजाया गेंनाय होननानैबो बुंथिदों बिथांमोनहा गोदानै दाजानाय राजखान्थि हान्जा आसाम जातीय परिषद एजेपिनो बिसायख'थिनि थाखाय इलेक्शन कमिशना जाहाजनि सावगारि होबाय बे जाहाज सावगारिनि सायाव आसाम रायजो बिजेपिनि आफादगिरि रन्जित कुमार दास बिथाङा बुंथिदों दि इलेक्शन कमिशना एजेपिनो जाहाजनि सावगारि होदोंब्लाबो जाहाज नुनाय लोगो लोगो रायजोफोरनि गोसोआव टाइटानिक जाहाजा गोसोआव फैयो आरो टाइटानिक जाहाज बायदियैनो एजेपि हान्जायाबो गोदोगोन होननानैबो बुंथिदों म्यानमाराव पुलिसफोरनि गावनायजों सा 18नि जिउ खहा जादों 1 फेब्रुआरियाव म्यानमारनि आर्मिया म्यानमारनि इलेक्टेड गभर्नमेन्ट लिडार आं सान सुखौ बिसायख'थियाव थगायनानै देरहानायनि दायाव एरेस्ट खालामदोंमोन आरो बे साननिफ्रायनो म्यानमारनि आर्मिफोरा म्यानमारखौ सालायगासिनो दंमोन बेनि हेंथायैनो लिडार आं सान सुनि मददगिरिफोरा मैया लामायाव ओंखारनानै सोमावसारदोंमोन बेयावनो बे जाथाया जादों UN हिउमेन राइट्स अफिसनि मोनसे रिपर्टनि बायदिब्ला पुलिस आरो मिलिटारि फर्सनि गावनायाव सा 18 सुबुंफोरा जिउ खहा जादों आरो सा 30आ जोखोम जादों 6थि खेबनि थाखाय वर्ल्ड चेम्पियन जानो हानाय बक्सार मेरी कम बिथाङा स्पेननि कास्टेलनाव 1 मार्चनिफ्राय एबा दिनैनिफ्राय 7 मार्चसिम जानो गोनां बक्साम इन्टारनेशनेल बक्सिं टुर्नामेन्टआव बाहागो लानो थाखाय थांबाय बक्साम फेडारेशन अफ इन्डिया BFIआ फोसावनाय बायदिब्ला मेरी कम आरो कमनवेल्थ गेम्सआव सिलभार मेडेल मोननो हानाय 63 केजि केटेगरिनि मनीष कौशिक बिथांजों लोगोसे गासै सा 14 भारतनि बक्सारफोरा बे गेलेनायाव बाहागो लागोन स्पेनआव जानो गोनां बे बक्साम इन्टारनेशनेलआव भारतखौ लाफानानै गासै मोन 19 हादरफोरा बाहागो लागोन इन्डियान सुपार लीग ISLआव मैया गवा आरो हायद्राबादनि गेजेराव फुटबल गेलेनाया जादोंमोन जेराव मोन्नैबो हान्जानिफ्राय गलसेबो गल सोनो हायाखै बेनि अनगायैबो मैयानि सानावनो मुम्बाइ सिटी आरो एटिके महननि गेजेराव फुटबल गेलेनाया जादोंमोन जेराव मुम्बाइ सिटीआ गल सोनो हादों आरो एटिके महना गलसेबो सोनो हायाखै मोनब्रै हान्जाया सेमिफाइनालाव सौहैबाय हान्जाफोरा जाहैबाय एटिके महन मुम्बाइ सिटी नर्थ इस्ट आरो गवा सेमिफाइनालनि गेलेनाया 5 मार्चनिफ्राय जागायजेनगोन 5 मार्च मोनाबिलि 7:30 रिंगायाव गवा आरो मुम्बाइ सिटीनि गेजेराव फुटबल गेलेनाया जागोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों